फिन आरोबाव फरायसालियाव सिखावनि उतफात दासान्दै अरां ओनसोलाव सिखावनि उतफात बांद्रायबाय माब्लाबा सोरनिबा मोसौ खावनाय माब्लाबा मन्दिर थानसालिनि बेसाद गोमानाय माब्लाबा फरायसालिनि मटर टेब्लेट मबाइल बायदि लांखुमानाय जाथाया अरां ओनसोलाव जाबोबाय थादों थिग बेबादिनो दिनै हरनि समाव सोरबा सिनाय मोनै सुबुङा अदालगुरि जिल्लानि अरां दख'रानि सिङाव थानाय उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां बर' गेजेर फरायसालियाव फरायसालिनि मुवा बेसादफोरखौ खावनानै लांदों उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां बर' गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सिबिसा दैमारि बिथाङा फोरमायनाय बादिब्ला फरायसालिनिफ्राय दै मटर आरो 2,000सो रां खावनानै लाङो लोगोसे फरायसालिनि दरजा गद्रेज टेबोलनि थालाखौ एरखाना गालाङो आरो मावखुलिनि फाइल लेखाखौ आलाय-सिलाय खालामनानै गालांजोबदों होननानै फोरमाय गाहाय फोरोंगिरि बिथाङा फोरमायनाय बादिब्ला दासिमाव दुथां सिखावखौ हमनो हायाखै खौरांगिरिनि सिगाङाव उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां बर' गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सिबिसा दैमारि बिथाङा मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिनानै ला सायाव आं जेनेबा फुंनि समावहा फैबाय थानाय गुन उत्सवनि थाखाय आं कागज रेडि खालामबाय थादोंमोन बेवहा हरखाब मोनसे रेजिस्टारनि गोनांथि जादों आं माने फुङावहा फैबाला नुनो मोनबायदि स्कुलनि तालाफोरखौ गासैखौबो मोनसेनि उनाव मोनसे बुखावनायखौ ओमफ्राय सिङाव जितियानोखि हाबनानै नायबाय ओमफ्राय नुबाय बेयाव आं जिरायग्रा जितु टेबोल बेनि माबाखौ बुख'नानै सिङावहा माखासे मुवाफोर दङ फैसाबो दङमोन एसे 2,000सो फैसा दंमोन आरो बेखौ लाना थांबाय आरो ओमफ्राय कागज पातिफोरखौ लेथेर बेथेर खालामना दोनबाय बेनिफ्राय मेइन जितु माने फरायसालिनि माबाफोर डकुमेन्टसफोर थानाय गद्रेज बेखौ बुख'नाय जादों आरो मोनसेखौ साबि मोनदोंमोनदां बे सिङाव दङमोन बेखौ खेवनानै माबा माबि खालामदों आरो मोनसेयाव जितु डकुमेन्टस दंमोन बेखौ खेवनो हास्लाबासै खिन्थु एरख'नानै गाज्रि खालामना दोनदों आरो बेनिफ्राय ओंखाम संग्रायावहा नायहैबाय बेवहा जोंहा माबा दङमोन मटर दै बोखांग्रा बेखौ लाना थांदों बे तालाखौ बुख'नानै ओमफ्राय मोनसे जितु जोंहा स्मार्ट क्लासरुम दङमोन बेयावहा जोंहा बायदिसिना दङमोन खिन्थु बेयाव जेबो खालामलाङाखिसै ओमफ्राय माइरं गुदामखौ बायदिनो बिसोरो तालाखौ बुख'दों खिन्थु माइरंखौ लांनाय नुवाखै नुनायालाय क्लासरुमफोरखौबो बेबायदिनो बुख'नानै दोनजोबदों आरो नोंथांमोननि फरायसालियाव जे सिखाव खालामबाय बा सिखाव जाबाय आरो लोगोसे लाइ लथरफोरखौ बायदिसिना खालामबाय आरो लन्द' बन्द' खालामबाय फरायसालियाव जे सिखावनि उतपात आरो जे माने लन्द' बन्द' खालामनाय बा सिखावनि बेबायदि इनाय हाबा मावनायखौ लानानै मा बुंगोन फरायसालिनिफ्राय दाथ' जेनेबा जों नुनो मोनदों गोबां बेबायदिनो सरकारि स्कुलफोरावहा माबा माबि मुवा थानाय सरकारनिफ्राय मोननाय टेब्लेट आरो बेबायदिनो अफिसियेल माने जितु लाइ लथरफोर थायो बेफोरनि सायाव सिखावा नोजोर होबाय थादोंदां खोमा बेबायदिनो ओनसोलावहा गोबां फरायसालियावहा बेबायदिनो सिखाव जानायखौ नुबाय थादों आरो जोंबो सानदोंमोन जोंनियावबो सानसे बेबायदिनो जानो हागौ नामा दा बेयावहा हमना ला दिनै जोंनि फरायसालिजों लोगोसे खोनानो मोननाय हिसाबै बे खाथियाव थानाय रौमारि गुदि फरायसालि बेयावबो माने मटरखौ लांदों होननानै बुंनाय खोनादों आरो सिखावनि माबा मोनसे गुमुर मोनदों नामा जाय सिखाव खालामबाय सिखावनिथ' बेबायदि गुमुर मोनाखै दा जों सोरखौ मा बुंनो दा बारा लागोन जे सिखाव हाबबाय फरायसालियाव दा फरायसालियाव सिखाव हाबनायनि राहा हिसाबै जों थानायाव एजाहार होनो सानदों ओमफ्राय जों खावलायनो सानदों जेनेबा जोंनि ओनसोलाव जुदि बेबायदि शिक्षा अनुष्ठानफोरावहा बेबायदि सिखाव हाबनायखौ जाहाथे सिखावफोरा खालामिया मोजां जागोन खारन फरायसालिया मोनसे उन्दै उन्दै गथ'फोरनि गियान होनाय मोनसे अनुष्ठान बेवहा जायफोर मुवा थायो बेफोर मुवाफोरा फरायसाफोरनिनो गियान होनायनि आगजुफोर जाहाथे बेफोरनि सायाव नोजोर होयिया गाहाम जायो दिनै जोङो मटरखौ खावना लांजानाय हिसाबै जों बेयाव सिन्था खालामदों फैबाय थानाय गुन उत्सव बा सानफ्रोमबो फरायसालियाव जोङो जितु मिड डे मिल जाहोनाय जायो दा बेथ'
उन्दै गथ'फोरनिथ' गोबां खहा खालामनाय जादोंना आं बेखौ सानो आरो मा खावलायनो नोङो रायजो राजाखौ ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आं खावलायनो लुबैयो बिथांमोना जाहाथे मोजाङै फरायसालियावहा माबा माबि जायोब्ला नोजोर होनांगौ आरो साखाथि फाखाथि जुदि बायदि गाज्रि मानसिफोर दङबा बिथांमोनखौ एसे रायलाय होनलाय बेफोरबायदि अनुस्थान। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमफुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'लजि, डेन्टेल, इउर'लजि, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सन'ग्राफि, OT, ICU, NICU एबा PICU आरो आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमफुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।